So खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाना फैबाय मानोना जाय आं दिनै रोङियाव थांनो नागिरदों दिनै रोङियावहाय गासैबो बर' इउटुबारफोरनि गेजेराव मोनसे लोगो हमलायलायनाय मोनसे हाबाफारि लादों बावहाय गोबां मानसिफ्रा गोबां बिबुंथि होदों सोरबा नेगेटिभ पइन्ट कमेन्ट होदों सोरबा नेगेटिभ बाथ्रा बुंगासिनो दङ बाट आं जि सानदों पजिटिभलि सानदों आरो आङो थांगोन बावहाय मानोना आंनि बाहाय मेन थांनायनि उद्देश्यआनो जाहैबाय मा बावहाय थांनाय लोगो लोगो जों बर'फोरनि माखासे बेसेबांनाखि गागि इउटुबारफोर दङ जों बिथांमोनजों जों दिनै लोगो मोनलायगोन आरो जों बिथांमोननिफ्राय जों मोनगोन गियानफोरखौ जों बुथुमना लानो हागोन आरो बिथांनिफ्राय जों माखासे एक्सपिरियेन्सफोरखौ जों मोनगोन आं आसा थिदों आरो बिथांमोनजों माखासे जोङो दिनै सिनायथि जालायनाय मोनसे बे हाबाफारि आं उमेश चन्द्र ब्रह्म क'क्राझारनिफ्राय होनदों नोंथांमोनहा नाय लाइक खालाम आरो शेयार खालाम BTRInfo स्टुडिअनि एरेन्ज खालामनाय प्रग्रामफोरखौ गोजोन्थों थाखाय माबा मोनसे ओरैबायदि मोनसे माने जिउआव माबा मोनसे लानानै होफैगोन आं बेखौ मिजिंथिदों स' बेनिखायनो आं नैबे हाबाफारियाव थांगोन आंजों लोगोसे सानै लोगो थांफागोन आं बिथांनि मुंखौ दा लाथ'ला आं उननि समाव लाना फैगोन आरो बे अल बड' इउटुबार्स मिटआवहाय जानो गोनां जेनाखि हाबाफारिफोर दङ बियो मोनसे फारिलाइ खालामना दोनखादों दा बेनि गेजेरजों माबा मोनसे बर' समाजावहाय माबा मोनसे गासै बर' इउटुबारफोरनि गेजेरावहाय मोनसे मोजां मोनसे परिबेस थासारि फैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसेनो बेजों लोगोसेनो बे मोनसे ओरैबायदि मोनसे सिन नुहुरो आङो जे आंनि साननायजोंसो आरोना बेनिखायनो गुबुनफ्रा जेखि साना मानो आरो जेखि बुङा मानो आंहा बाहाय जेबो बुंनांगौ गैया बाट आं जे मेन थांखि लानानै जे उद्देश्य लानानै आं दिनै बे हाबाफारियाव थांगोन आं बेनिफ्राय गोबां माखासे नलेजफोरखौ आं बुथुमना लाना फैगोन बेनिफ्राय आं गोबां माखासे गागि इउटुबार्सफोरजों आं दिनै लोगो हमलायलायगोन आरो बावहाय गोबां माखासे बाथ्राखौ मिथिगोन आं बिराद 100% आं बिलिभ दङ बेनिखायनो आङो थांगोन नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों मिथिनो मोनगोन जे मा अल बड' इउटुबार्सफोरनि मिटआव मा बाथ्रा रायलायगोन आरो मा आयदानि सायाव रायलायगोन आरो बिनि गेजेरजों बे अल बड' इउटुबारफोरनि लोगो हमलायलायनायनि बे मोनसे हाबाफारिया मानि थाखाय लानाय जामारदों एसे एनै आं सिगाङाव लाना फैबाय बाट थेवब्लाबो गुबै बाथ्राखौथ' जेनेबा खेबसेनो बुंजोबनो हाया नालाय ना लोगोफोर स' बेनिखायनो गाबोन आङो नोंथांमोननो भिडिअखौ लाना फैगोन स' बेनिखायनो आंनि दिनैनि मेसेजआ बेखिनिल' आङो दिनै रोङियाव जानो गोनां गासैबो बड' इउटुबारफोरनि गेजेराव लोगो हमलायलायनाय आं बे हाबाफारियाव थांनो रेडि जाबाय आरो बिनिफ्राय गोबां माखासे सुबुरुन नलेजखौ जों मोनगोन आरो जायफोरनाखि गागि नङा होमबा गागि इउटुबारफोर दङ बिथांमोनजों जों दिनै सिनायथि जालायलायगोन स' मिजिंथिदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन आरो उननि जेनाखि भिडिअ फैगोन दिनैनि जेनाखि जागोन प्रग्राम बेहाय जे बाथ्रा रायलायगोन आं बे चेनेलाव गाबोन नोंथांमोननो होगोन स' मिजिंथिदों आरो जायफोरनाखि दिनैसिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आखाइबाबो थुदो आरो नोंथांनि आंगो लोगोनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय मानोना नोंथांमोना जुदि आंखौ जुदि मदद खालामोबा आंबो समाजखौ मदद खालामनो हायो समाजनि थाखाय माबा मोनसे आंबो माने मावनानै दिन्थिनो हायो स' बेफोरसो माने गावजों गाव क'पारेसन होलायनायनि गेजेरजोंसो माने बुहुमावबो माबा मोनसे मोजां डेभेलपमेन्टआ फैयो आरोखि स' मिजिंथिबाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थागोन आरो बेबायदिनो होलांबाय थागोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय स' थेंक इउ